हेलो लोगोफोर दिनै मोनसे टपिकनि सायाव नोंथांमोनजों डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्टफुल नायबानो जाबाय माने दिनैनि दिनाव इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो राजुना फाजु आरो आबसुनि लिडार दिपेन बर' बिथांमोना माने रायजो राजाफोरखौ थगायबाय थायो माबायदि थगायो रायजो राजाफोरखौ दिनै नोंथांमोननो आं बिनि सायाव गुवारै ब्रडलि माने एक्सप्लेनेसन होगोन माने प्रमद बर'आ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै रायजो राजाफोर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन आरो प्रमद बर'आ पावाराव फैनाय लोगो लोगोनो गोबां जौगानाय जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय बेयाव जेबो जौगानाय गैया रामा महिलारि बिथाङा 2003 आव बिटिसि एकर्ड खालामदों बे एकर्डनि गेजेरजों गोबां पावार फांसन मोनदोंमोन गोबां डिपार्टमेन्ट मोनदोंमोन नाथाय आनफर्चुनेटलि प्रमद बर'आ पिस एकर्ड एबा बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बिटिसि आव थाखानाय मोनखानाय पावार एन्ड फांसन जि 16th डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टखौ प्रमद बर'आ डिसिनो ट्रेन्सफार खालामदों नाथाय मोनसे टाइमाव आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर'आबो 16th डिपार्टमेन्टआ जेबो डाइलुट जायाखै एबा बिटिसि आव जेरैबायदि पावार एन्ड फांसन दंमोन बे दासिमबो दङ होननानै बिथाङा बुंदों नै फैयै फैनानै ग्रेजुवेटलि जों नुनो मोनबाय आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ नै दाखालि बुंबाय जि 16th डिपार्टमेन्ट जि डिसिनो ट्रेन्सफार खालामनाय बे ट्रेन्सफार खालामनाय पावारखौ जोंनो नांफिनगौ एबा प्रमद बर'आ बेखौ थाबैनो लाबोफिननांगौ होननानै दिपेन बर'आ बुंबाय आरो नै दिनै राजु नार्जारिया बुंबाय 16th डिपार्टमेन्टखौ डिसिनो ट्रेन्सफार खालामाखै इउपिपिएलनि अस्थादगिरि राजु नार्जारिया बुंबाय दिनै रायजोफोर माने बिटिसिनि जि 16th डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टखौ डिसिनो ट्रेन्सफार खालामाखै होननानैसो राजुना फाजु बिथाङा बुंबाय अब्ला प्रमद बर'नि खोथाया सैथो ना दिपेन बर'नि खोथाया सैथो ना राजुना फाजु बिथांनि खोथाया सैथो होमबा साननानै नायदो रायजो राजाफोर बिटिआर सुक्ति जानानै गोबां साख्रि मोनसिगोन हिउज डेभेलप जासिगोन होननानै बुंदोंमोन बाट स्टिल देयार इज नो हिउज डेभेलपमेन्ट रायजो राजाफोर टिल टुडे जों नुनो मोनो दिनैनि दिनाव बाव जेबो गैया जिर' बिथांमोना बिटिसिनि पावार फांसन डिस्ट्रय खालामबाय बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव ओरैबायदि दुगा गिदिर खोथा बुंदोंमोन गोबां पावार मोनबाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय फैयै जों नुनो मोनबाय गासिबो बेखारजोब गासिबो थगायनाय दिनै जों मोनसेनि उनाव मोनसे मोनफानि उनाव मोनफा जों नुनो मोनगासिनो दङ बिटिसिनि पावार एन्ड फांसन जेरैबायदि गोहो दङमोन बे गासिबो गैला मानो गैला मा दरखार दङमोन बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै मोनखानाय पावार फांसनखौ बेबायदि डिस्ट्रय खालामनानै लानो बरबाद खालामनानै लानो मा गोनांथि दंमोन जेबो गोनांथि गैयामोन आरो बिथांमोना बुङो रायजो राजाफोर बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों एबा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोङो साख्रि होनो हानाय केपासिटिया जोंना मोजां जाबाय गोदो बिटिसिनि गेजेरजों एबा सिएसबिनि गेजेरजों जों साख्रि सोनानै होनो हायामोन पावार गैयामोन बिटिसिआव जेबो फुल फ्लेजेड खालामनो हानाय जेबो केपासिटि गैयामोन होननानै बुंदोंमोन सिएसबिखौबो नांला होननानै बुंग्राफ्रा बिसोरनो प्रमद बर' बुंग्रा राजुना फाजु बिथांमोनानो बुङो सिएसबिनि गेजेरजों जेबो साख्रि होनो हाया होननानै बिथांमोनानो बुंग्रा बिटिसिखौबो नांला होननानै बुंग्रा बड'लेण्ड मोनगोन होननानै बेखौबो थगायबाय आरो बिटिसिनिफ्राय गिदिरसिन मर पावारफुलसिन होननानै बिटिआर एकर्डखौबो बुंबाय नर्थ इस्टआव बिटिआर एकर्ड बायदि एकर्ड जाफेराखै होननानै बुंबाय ओरैबायदि माने गिदिर एकर्डनो होनबा साननानै नायदो बिथांमोना माबायदि थगायदों हाग्रामा लाबोनाय बिटिसि आव जेरैबायदि पावार दंमोन जे पावार एन्ड फांसन दंमोन बेखौबो नांला होननानै बिथांमोना बुङो सिएसबिखौबो नांला होनना बुंबाय बिटिसि गैला होननानै बुङो दिनैनो बिटिसि लिरनो गोनां जादों दिनै मानो बिटिसि लिरनो गोनां जाखो नोंसिनि बिटिआर एकर्डजों मोनफानाय जि पावार एन्ड फांसन बेखौ इउटिलाइज खालामदोब्रा बिटिसिनि सिएसबिखौलाय मानो नांगौ नोंथांमोना अलरेडि बे दिपेन बर' मोनहानो बे राजुना फाजु होनो प्रमद बर' मोनहानो सिएसबिखौ नांला होनना बुंग्राया बिसोरनो सिएसबिनि गेजेरजों जेबो होनो हाला होनना बुंग्राया बिसोरनो बिटिसि गैला होननानै बुंग्राया बिसोरनो दिनै बिटिसि गैलाला दिनै बिटिसिनि आन्दाराव मानो थानानै खामानि मावदों मोनफ्रोमबो खागजे पेपारे गासिबो बिटिसि जोब जेखि नटिफिकेसन ओंखारा मानो बिटिसि
बाव जेबो बिटिआर लिरनायानो गैया जास्ट बिथांमोननि खुगायावल' माने रायजोफोर बिटिआर खुनु गैया जिर' बिटिसि गैला होनना बुंग्रा दिनावसिं जाबाय होननानै बुंग्रा फ्रम टुडे डन्ट कल बिटिसि होननानै बुंग्राफ्राबो बे राजुमोनहानो बे दिपेन बर'मोनहानो थालि बालि खोथा बुंग्रा रायजो राजाफोरखौ थगायग्रा हो बेनो नामा नोंसिनि पलिटिक्सआ बेनो नामा नोंसिनि रायजो राजाखौ दैदेननाया हा आबसुनि प्रेसिडेन्टआ जुदा बुङो इउपिपिएलनि मानसिफ्रा जुदा बुङो साननानै नायदो रायजो राजाफोर माबायदि थगायो जोंनि बर' रायजो राजाखौ ओंखायनो रायजोफ्रा कनसियास जा दिनैनि दिनाव जुदि दम दङब्ला प्रमद बर' राजु नार्जारि नोंथांमोनहा बिटिआर एकर्डजों मोनफानाय जि पावार दं बे पावारनि गेजेरजों जोंनि इयुथ्सफोरनो लाइमोनफोरनो जब हो साख्रि हो एज पार द कमिटमेन्ट नोंथांमोना इलेक्शन केम्पिंआव जेरैबायदि कमिटमेन्ट एबा इन्सुरेन्स होदोंमोन दम दङब्ला होदो मानो होनो हायाखै बिटिसिखौ मानो बखिदों मा दरखार दं बिटिसिआव जेरैबायदि पावार एन्ड फांसन दं बिटिआरआव बेबायदि गैया मानो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायैखाय बिथांमोना गावसिनि दायखौ बारग'नो थाखाय दिनै बेबायदि नंबां जाबां खोथा बिथांमोना बुंगासिनो दङ दिपेना आलदा बुङो प्रमदआ आलदा बुङो इउपिपिनि लिडारफ्रा आलदा बुङो बेनो नामा नोंसिनि पलिटिक्सआ दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स माबायदि पलिटिक्स खालामदों रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दङ ओंखायनो रायजोफ्रा कनसियास जानाया मोजां बिथांमोननि खोथाया गासिबो थगायजोबनाय बड'लेण्ड मोनगोन होननानै 1 नाम्बाराव थगायबाय रायजोफोर साख्रि होगोन होननानै 2 नाम्बाराव थगायबाय न'खर न'खर साख्रि होगोन होननानै 2 नाम्बाराव थगायदों आरो बिथांमोनहा बिटिआर मोनबाय होननानैबो थगायदों 3 नाम्बाराव आरो 11 बोसोर 4 नाम्बाराव 11 बोसोर बड'लेण्ड मोनगोन होनना थगायदों नाथाय बिथांमोना 17 बोसोरनि खोथा बुङो लाजिनांगौ 17 बोसोरनि खोथा बुंनो उइथिन 17 इयार्सआव हिउज डेभेलप जादों नोंथाङा 11 बोसोर जुदि डेभेलपमेन्टनि खामानि मावोमोनब्ला गोबां जोंनाव जौगानाय फैगौमोन नाथाय जिर'सो प्रमद बर'आ बिटिआर एकर्ड खालामनानै बर'नि सिमांखौ दंस' खालामदों बे सिदा खोथा बेखौ बर' जाथिया बर'नि मुंख्लंफ्रा मालाबाबो प्रमद बर'खौ माफ होनाय नङा बिकज दिनाव जों डाइरेक्ट बुंनो हायो अबियासलि जोंनि रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बुंखागोन प्रमद बर'आ सासे जोलैनि हांगार बर' जाथिनि हप्स एन्ड इन्सपिरेसनखौ बरबाद खालामग्रा प्रमद बर' नोंथाङा बिनि रिजाल्टखौ आफ्टार 2 इयार्सनि उनाव मोनगोन ओंखायनो नोंथाङा नेबाय था दिनैनि दिनाव इउपिपिएल आबसु सेम थिंस देयार इज नो डिफारेन्सिएसन बिटुइन आबसु एन्ड इउपिपिएल रायजो राजाफोर सेम थिंस ओंखायनो नोंथांमोना कनसियास आरो सांग्रां जानाया मोजां बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि नाम लानानै खामानि मावो नाथाय फ्लप जादों गासिबो दिपेन बर'नि खोथा बुंनाया पलिटिकेलाइजसो मोनसेबो गोग्गो मेलेम लानानै बिथाङा बाथ्रा बुङा गासिबो खोथायावनो पलिटिकेलाइज जायो इनभल्भमेन्ट जायो बिथांनि जि खोथा बुंनाय दङब्ला प्रमद बर'खौ दरना होथों बिसोरो आबसुआ इनिसिएटिभ लाथों दिपेन बर'नाव जुदि पावार गोहो दङब्ला दिपेन बर'आ दरना होथों बियो प्रमद बर'खौ 16टा डिपार्टमेन्टखौ मानो ट्रेन्सफार खालामा होननानै दरना होथों आरो बर' जाथिनि सिमांखौ मानो दंस' खालामा फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन मानो लिरनानै गारबोआ बेखौ प्रमद बर'खौ सों आरो दरना हो हाग्रामा महिलानि बिथांल' दायनिगिरि जायो बिटिसि एकर्ड खालामदोंबाबो 2003आव फर्मार चिफ अफ बिटिसि हाग्रामा महिलारि बिथाङा दिल्लीयाव बेबायदि फ्रम टुडे वी डन्ट वान्ट सेपारेट स्टेट होननानै लिरनानै गारबोआखै दिनैनिफ्राय जोंनो बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव लिरनानै गारबोआखै नोंसिनि प्रमद बर'आसो लिरनानै गारबोदों बर' जाथिनि सिमांखौ दंस' खालामग्रा बर' जाथिनि थैजों गेलेग्रा बर' जाथिनि बिर जोहोलावफोरनि मुंख्लं बेसेन गोसा जिउजों गेलेग्रा प्रमद बर' सासे जोलैनि हांगार बर' जाथिनि सिमांखौ दंस' खालामग्रा 1 नाम्बाराव प्रमद बर' ओंखायनो रायजो राजाफ्रा कनसियास जानांगोन बयबो फोथायदोंमोन बिलिभ खालामदोंमोन प्रमद बर'खौ सानसे नङा सानसे मोगथां महर मोनगोन जोंनि आलादा रायजो सेपारेट स्टेटआ होननानै रायजो राजाफ्रा गोबां सिमां मिजिं सुजुदोंमोन नाथाय फैयै ग्रेजुवेलि जों नुनो मोनबाय प्रमद बर'नि जि आन्दालन खालामनाय गासिबो बेखार एभ्रिथिं इज फेक होननानै दिनैनि दिनाव प्रुफ जाबाय बिथांनि जि खोथा बुंनाय फैनानै दिनै आनएक्सपेक्टेड जाबाय आनबिलिभेबल जाबाय ओंखायनो फोथायनो हाया दिनैनि दिनाव रायजो राजाफोर माब्लाबा बिथांमोना नङिखौबो नंगौ होनो जायिखौबो जादों होननानै बुङो बिटिसि गैला होननानै बुंग्राफ्रा बिसोरनो
आंलाय सानदोंमोन बे बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनि लांगोना मोखाङाव बे बिटिसि which is known as Bodoland टेरिटरियेल काउन्सिल बेखौ दाननानै आं बिटिआरसो लिरगोन सानदोंमोन नाथाय आनफर्चुनेटलि प्रमद बर'आ बिटिसिखौनो लिरनो गोनां जाबाय जाफोर इसिबां गिदिर गिदिर दुगामारा इसिबां फ्राउदि खोथा बुंनाया गुबुननि सिगाङाव ओरैबायदि मोनबाय ओरैबायदि हेन टेन मोनबायनो बिथांमोना बुंबाय थादोंमोन गिदिर खोथा बुंदोंमोन दिनैलाय मानोथो बिटिआरखौनो मानो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै मोनथामल' आगानखौनो मानो हायाखै रायजो राजाफोरा साननानै नायदो हाग्रामा महिलायाथ' दायनिगिरि जायो हाग्रामा महिलानि बिथाङा रायजो राजानि बर' रायजो राजानि उन्नयननि गोबां खामानि मावदों दिनैसिमबो बिथांनाव सेन्टिमेन्ट दङ बिथाङालाय थाखा फैसा जाबाय गारि मथर जाबाय इलेक्सन गेलेयाबाबो थानो हायो नाथाय प्रमद बर'आ थानो हाया प्रमद बर'आ सासे पावार हांग्रि मानसि दैदेनगिरि जायनि थाखाय बर' जाथिखौ बेबायदि फाननानै दिल्लीयाव गावहा राजा जादों बे दिनैनि दिनाव ओंखायनो जोंनि समग्र बिटिसिनि रायजो राजाफ्रा बयबो कनसियासनेस जानांगोन सांग्रां जानांगोन दिनै मोनफानि उनाव मोनफा जों नुनो मोनगासिनो दङ सोरनि बुंनाया सैथो नोंथांमोना बेखौ स्टाडि खालाम एनालाइसिस खालाम दिनै आबसु आरो इउपि बिरादनो थगायगासिनो दङ रायजो राजाफोर बिटिसि गैला होनना बुङो बिटिआर जाबाय दिनै बिटिसिखौनो बिथांमोना दाननो हायाखै ओंखायनो रायजोफ्रा सांग्रां जा बिथांमोना थगायो रायजो राजाफोरखौ दा इलेक्सन खाथि फैनायखाय बिथांमोना बुंदों सिगां बे डिफेन बर'मोना बुंदोंमोन 16टा डिपार्टमेन्टखौ लाङाखै होननानै जेबो पावार नस्थ' जायाखै बिटिसिआव जेरैबायदि पावार फांसन दं दासिमबो दङ टिल टुडे दिनैसिमबो दङ होननानै बिथांमोना बुंबोदोंमोन दिनै गावसिनि खुगानिफ्रायनो खुद दिनै बिथांमोना बुंनो गोनां जाबाय रायजोफोर 16टा डिपार्टमेन्टखौ प्रमद बर'आ लाबोफिननांगौ सिएसपिनि गेजेरजों इयुथ्सफोरनो लाइमोनफोर होगोन होननानै बिथांमोना बुंदों नाथाय दिनै सिएसपि गैला सिआरबि जाबाय सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड जाबाय होनना बिथांमोना सिएसपिखौबो नांला होनना बुंग्राया बिसोरनो बिटिसि गैला होनना बुंग्राया बिसोरनो बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव लिरनानै गानबोग्राया बिसोरनो प्रमद बर' दिपेन बर' राजुना फाजु बिसोरनो गासिबो जोब बर' रायजो राजाफोरखौ थगायग्रानि जाग्रा होनना बुङोब्ला बिसोरनो रायजो राजा सेल्फ सेन्टारफ्रा बिसोरनो ओंखायनो रायजोफ्रा सांग्रां जानाया मोजां बिथांमोना थगायदों बर' रायजो राजाखौ स' बेडलि ओरैबायदि थगायदों बे मालाबाबो आनफरगटेबल बेफोर बुस्थुआ बावनो हाथावि जायनि थाखाय दिनै बिथांमोना बेबायदि थगायनायनि थाखायनो दिनै बिथांमोना रिएक्सनखौ मोनगासिनो दङ दिनै बर' रायजो राजानि सिमांखौ मानो बेबायदि दंस' खालामनांगौ मानो खालामनांगौ बर' जाथिनि खामानि मावग्रानो बेनो नामा बर' जाथिनि खामानि मावग्राया गासिबो मानो नोंसिनि खोथाया जेब्लायबो अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि ससियेल मिडियायाव गासिबो थगायनाय मोनसेबो खोथाया लाजाया आसरित बिटिआर एकर्डनि गेजेरजों साख्रि होदो बिटिसिनि पावार फांसनखौलाय नोंसोरनो मानो नांगौ हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसिनि पावार फांसन बिथांनि सिस्टेमेटिकेलि जेबायदि खामानि मावदोंमोन सिगां बेबायदि जों खामानि मावा बिनि डाबल सिस्टेमेटिकेलि जोङो खामानि मावगोन होननानै बुंनाया जिर' रायजो राजाफोर दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ जेरैबायदि सालायदोंमोन सिस्टेमेटिकेलि बेबायदिखौनो बिटिसिखौ बिसोर सासन खालामनो हायाखै सालायनो हायाखै बिटिसिनि सिस्टेमजोंसो दिनै बिथांमोना सरखार सालायगासिनो दं बिटिआरनि नेमखान्थिनि गेजेरजों बिथांमोना सालायाखै रायजोफोर बेखार फ्रबसो थगायजोबनाय दिनै प्रुफ जाबाय